खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय सानसेनि सिगां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा एमपि नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइखौ गोसो जायोब्ला आसाम आरो बर' माहारिनि सासेल' केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा दाननो हायो होननानै खौरां बिजोङाव बुंदोंमोन। दा बे बुंनाय बाथ्रानि सायावनो मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि गोख्रों खेंफोरथि दावराव देख्रेब नार्जारिनि सायाव। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिथांनि मिन्थिनायाव नबकुमार सरनिया बिथाङा सरनिया कसारी महरै फोरमानलाइ दिहुनाखै। बिथाङा बर' कसारी हिसाबैसो फोरमानलाइ दिहुननानै एमपि बिसायख'थिखौ गेलेदों। बिजिरसालिनि राय होनाया जाहैबाय सरनिया कसारीफोरा एसटि नङा होननानैसो बुंदों। नबकुमार सरनियानि फोरमानलाइया एसटि फोरमानलाइ नङा होननानै बुङाखै। मानोना नबकुमार सरनियाया बर' कसारी हिसाबैसो फोरमानलाइ लानानै एमपि बिसायख'थिखौ गेलेदों होननानै बुङो बिथां राजु नार्जारिया। बेजों लोगोसे बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइया माब्ला दानजामारगोन बेखौ रोखा खालामना होनो खावलायो जाहाथे रायजो राजाफोरा गोनो गोथोआव थाया। हादोरनि राजधानी दिल्लीयाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय जादों, जेराव सासे उन्दै गथ'खौ खेब 100 बार देगारजों थुनानै खास्रि बिस्रि बुथारदों। बेबादि जाथाया हादोरनि राजधानी दिल्लीयाव गिबि खेब नङा। बिनि सिगांबो बेबादि जाथाया 1 बोसोरनि सिगांसो जालांदोंमोन। नाथाय फिन खेबसेबाव बेबादि गिख्रंथाव जाथाया जानो मोनफिनबावबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीनि वेलकाम होननाय जायगायाव सासे उन्दै गथ'आ गावखौ लुथिनो फैनायखौ हेंथा होनायनि थाखाय सासे दुथां सुबुङा उन्दै गथ'खौ देगारजों खेब 100 बार थुफ्लेनानै खास्रि बिस्रि बुथारो। बेजों लोगोसे थैनाय गोथै सह'खौबो गोबां दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम बुद्रुथिंबाय थायो। बेफोर गासैबो जाथाया गंसे सिसिटिभि केमेरायाव नुजाथियो। थैनाय उन्दै गथ'नि मुंखौ 17 बोसोर बैसोनि इउसुफ होननानै सिनायथिनो हादों आरो दुथां सिखावखौ 10 बोसोर बैसोनि उन्दै गथ' होननानै फोरमायदों वेलकाम पुलिस बिफाना। दुथां गथ'आ इउसुफखौ बुथारनानै बिनि रां लाग्रा बेगाव थानाय 350 रांखौ लानानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। नाथाय दिल्ली पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव दुथां गथ'खौ हमनो हानायजों लोगोसे बुथारनायाव बाहायनाय देगारखौबो मोननो हायो। दा दायनिगिरि उन्दै गथ'खौ बाल सुधार केन्द्रसिम दैथायहरनाय जाबाय होननानै मिन्थिनो हादों। जम्मु आरो काश्मीरनि राजौरी जिल्लानि सिङाव थानाय बाजिमाल बर मुंनि ओनसोलाव इन्डियान आर्मि आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाया बुधबारनिफ्रायनो सोलिगासिनो दं, जेराव उदखारिफोरनि गुलि गावग्लुंनायाव इन्डियान आर्मिनि सानै गोजौ बिबानगिरि अफिसारआ मुंख्लं जानायजों लोगोसे 3 सान्थ्रियाबो मुंख्लं जादोंमोन। मुंख्लं जानाय सानै अफिसारनि मुङा जादों केप्टेन एमबी प्रान्जल, जाय 63 राष्ट्रीय राइफलनि अफिसार, आरो केप्टेन शुभम गुप्ता, जाय 9 पेरा एसएफनि अफिसारमोन। गुबुन फारसे इन्डियान आर्मिनि गुलियाव सासे उदखारियाबो जिउ गोमादों, जाय बिनिनो सासे पाकिस्तान हादोरनि थागिबि होननानै मिन्थिनो हादों। इन्डियान आर्मिया गासैबो जाथाय जानाय ओनसोलखौ बेंनानै सार्च अपारेशनखौ खालामगासिनो दं। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला 2निफ्राय 3सो उदखारिफोरा बे ओनसोलाव थाखोमानानै दं, जायखौ इन्डियान आर्मिफोरा गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। हारियाना रायजोआव मोनसे मुगैथावना जाथाय जादों। फोरोंगिरिफोरखौ समाजाव इसोरजों समानै साननानै लानाय जायो आरो सिबिनाय जायो, नाथाय फोरोंगिरियानो माब्लाबा समाव दानबनिबो महर लायो। थिग बेबादिनो मोनसे फोरोंगिरिनि मुगैथावना जाथाया सोराङाव फैदों। हारियाना रायजोनि सिङाव थानाय जिन्द जिल्लानि गंसे सोरखारि फरायसालिनि प्रिन्सिपालआ सा 142 उन्दै फरायसालिफोरखौ सेक्सुयेल हेरेसमेन्ट खालामनाय
जाथाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला प्रिन्सिपालआ फरायसुलिफोरखौ गावनि केबिनाव लेंहरनानै फरायसुलिफोरनि देहायाव आखाइ होनायजों लोगोसे गाज्रि इसारा होयोमोन। बे जाथायखौ लानानै फरायसुलिफोरा भारत हादरनि गाहाय मन्त्रि, हादोरगिरि, गोजौ बिजिरसालि आरो गोबां बिफाननो लाइजाम लिरनानै हरदोंमोन, जायनि लेखायै हारियाना पुलिसआ दायनिगिरि प्रिन्सिपालखौ कास्टडियाव लायो आरो बे सेक्सुएल हेरेसमेन्ट जाथाया सैथो नंगौना नङा नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानानै होनाय जायो। कमिटिआ नायबिजिरनायनि उनाव प्रिन्सिपालखौ दायनिगिरि होननानै फोसावना होयो, जायखौ लानानै हारियानानि गिबि मन्त्रि मनोहर लाल बिथाङा बे जाथायखौ दुखुगोनां होननानै बुङो आरो दायनिगिरि प्रिन्सिपालखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनानै पक्स' आयेननि दारै गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायो। दा 142 फरायसुलिफोरखौ काउन्सिलिं खालामगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। गंसे फरायसालिनि गाहायानो बेबादि खालामनाया बेसेबां गनायजाथाव? दासान्दि लकसभा बिसायख'थिनि गुदुं बारा गासै आसामाव रायजोनि खना-खनला बारनायजों लोगोसे बिटिसि ओनसोलावबो दुंब्रुदै बारनो हमबाय। थामहिनबा बारगासिनो दं। बिटिसि ओनसोलाव बिपिएफ दोलोआ खुंथाय सरखाराव गैयाब्लाबो सानफा एफा गोहो गोरानिफ्राय गोहो गोरासिनसो जालांगासिनो दं। बिपिएफ दोलोखौ बिटिसि हालामनि गोबां रायजोफोरा मोजां मोननानै सानफा एफा बिपिएफ दोलोआव जयेन जागासिनो दङ। बेजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि, लिडार आरो मावथिफोराबो खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लोब लोब जयेन जाफैदों। थिग बेबादिनो मैयाबो गोबां बिजेपि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। कक्राझार सोहोराव थानाय बिपिएफ दोलोनि गाहाय मावख'आव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बिजेपि दोलोनि गासै सा 242 निख्रुइबो बांसिन गोख्रों मावथिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जायो। कक्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि गाहाय नेहाथारि सुबर्न बरुवा आरो जासमिन ब्रह्मआबो मैया बिजेपि दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव जयेन जायो। बिपिएफ दोलोआव जयेन जाखांनायनि उनाव बिथांमोना खौरां बिजोङाव बुङो दि बिजेपि दोलोआ दासान्दि बिटिसि ओनसोलनि जौगानायखौ लुबैया। बिजेपि दोलोआ बर' हारिया रायजो जानाय 6 सिडिउलखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामगासिनो दं। बिजेपि दोलोआव थाबाय थायोब्ला बर' हारिया अलखदाव गोग्लैगोनखौ मोनथिनानै बिथांमोना बिजेपि दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव जयेन जादों होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथांमोना गासैबो बर' हारिनि सुबुंफोरखौ बिजेपि दोलोखौ नागारना गावनि ओनसोलारि दोलोफोराव जयेन जानो खावलायदों, मानोना बिजेपि दोलोआ बर' हारिनि मोजां खोथा साना होननानै फोरमायो। बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जयेन जायैनि जाहोनखौबो फोरमायनानै होयो दि इउपिपिएल सोरखारा दासान्दि बिटिसिआव गासैबो बिथिङाव फेलर जागासिनो दं। इउपिपिएल दोलोआ बिटिसिखौ सालायनो थाखाय बिजेपि दोलोनो बिटिसिनि मोन 16 बिफानखौ गथायनानै हरफिनबाय। बेफोरबादि इउपिपिएल दोलोनि थासारिखौ नुनानै इउपिपिएल दोलोनि सोलाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआनो बर' हारिनि थाखाय मोजांसिन जागोन साननानै बिपिएफ दोलोआव जयेन जादों आरो गोबां बिजेपि मावथिफोरा जयेन जाबावगोन होननानै बुङो बिथांमोना। गोबां खस्थ' खालामनानै माखासे फरायसाफोरा एपिएससि आनजादाव उथ्रिसारनो थाखाय हांखुर जानो गोनां जायो, नाथाय माखासेया रां घुस होनानैनो साख्रिनि थिसनथाइखौ मोननो हायो। बेबादिनो एपिएससि आनजादाव रां होनानै साख्रिनि थिसनथाइ लानाय बिजाथिफोरा हमजादों। जगदीश ब्रह्मजों लोगोसेनो गुबुन बिफानाव साख्रि मावनाय गासै सा 34 सोरखारि अफिसारफोरा आसाम सिआइडिनि जिम्मायाव, फारियै साबा एसिएस अफिसार, एपिएस बिफाननि सा 22, एक्साइज बिफाननि सासे, टेक्स बिफाननिफ्राय साथाम, एएसटिटि कअपारेटिभ शिपमेन्टनि सानै आरो सासे एएसटिटि इमप्लयमेन्ट अफिसारफोरा आसाम सिआइडिनि जिम्मायाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला घुस एबा रां होनानै साख्रिनि थिसनथाइ लानायनि फोरमाना सोराङाव फैनाय लोगो लोगोनो 2013 मायथाइनि एपिएससि बेट्सआव साख्रिनि थिसनथाइ मोननाय जरहाट आरो उदालगुरि जिल्लानि
एडिशनेल एसपि बिथांमोनखौ हमग्रोनो हानाय जायो। बेबादिनो 2013 एपिसि बेटसआव साख्रिनि थिसनथाइ मोननाय जरहाट आरो उदालगुरि जिल्लानि सानै एडिशनेल एसपि बिथांमोनखौ हमनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावबाय थानाय गासै सा 34 अफिसारफोरखौबो आसाम सिआइडिआ गावसिनि आवथायाव लादों। नाथाय बिनि गेजेराव गोबाङानो हमजाबावगोन होननानै मिन्थिना मोन्दों। रायथिनाया गोनांदि आनजादनि गेनाखान्थि हाबा मावनाय एपिसि बर्डनि चेयारमेन राकेश पल बिथांखौ थांनाय 2016 मायथाइयाव हमनाय जादोंमोन। बिनि उनावनो जुडिसियेल इनकुवेरि कमिसना 2013 मायथाइनि एपिसि बेटसनि साख्रियाव थिसनथाइ मोननाय अफिसारफोरनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होयो। बेबादिनो आथिखालनि सोरखारा स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम बाहायनानै नायबिजिरहोनायनि गेजेरजों पुलिस बिफाननि सानै एडिशनेल एसपिखौ हमो आरो लोगोसेनो गासै सा 34 अफिसारफोरखौबो सिआइडिआ गावसिनि जिम्मायाव लायो। फोरमायनाय बादिब्ला गासै हमजानाय अफिसारफोरा चेयारमेन राकेश पलनि गेना गोरोन्थि हाबानि समावनो साख्रिनि थिसनथाइखौ मोननो हानाय। बिनिखायनो जिम्मायाव लाजानाय गासै 34 अफिसारफोरनि सायाव आसाम सिआइडिआ गोख्रों नायबिजिरनायखौ खालामगासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।